जोंनि समस्थिनि जायफोर बेमाराव गोलैसोनानै गोबां रां रुफा खहा जानांनाय लोगोसे दुखिया न'खरनि फरायनायाव खोब मोजां न'खरा माने फेसिलिटि होजोबनो हायै बेफोरबायदि न'खरनि छात्रफोरनो फ्राय दिनै 255 गासै बेबायदि गासै बेनिफिसारनो दिनै चेक होनाय हाबाफारिखौ दासो बेखेवबाय सोलिगासिनो दङ। आं गोजोनदों मानो होनब्ला फ्राय निडि मानसिफ्रा मोनदों आरो मानसिनि देरसिन समस्या होनबा बेनो बेमार आजारा सोरनि जिबनाव फैयो रावबो बुंनो हाया हथात जायो आखायाव रां रुफा थाया बिदिनो हा हु फाननानै मोसौ मोसा फाननानै सिकित्सा खालामनांगौ जायो बा धार लानांगौ जायो दा बेफोरखौ एसे माने मा होनो सहाय होनाय बायदि माबायै जोंनिफ्राय एसे होनाय जायो बिथांमोननि खरसाखौ नायनानै आरो दा दिनै बेबायदि एसे होनाय जादों मेक्सिमाम बेमारियानो दङ आरो छात्र छात्रिफोरनिबो होदों जायफोर माने फरायसुला फरायसुलि जायफ्रा माने टेकनिकेल फरायदों आरो जायफ्रा नाखि अनार्स लानानै डिग्री फरायदों आरो बिनिफ्राय मास्टार डिग्री फरायदों PhD खालामदों बेबायदिफोरनो होनाय जादों आरो आं दिनै नुबाय जायफ्रा मोनदों एकदम जेनुइन माने मा होनो बेमाराव गोलैसोनाय आरो एकदम जेनुइन माबा आरो मा होनगोन बेखौ फरायबाय थानाय आरो दा ओंखायनो बेखिनि जि एसे सहाय होनाय जादों बेयो खोब खामानियाव फैगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो जिहेतु रायजोनि खामानि मावनो ओंखारबाय एसे सिं जानानैबाबो जुजिबाय थायो दाथ' सरकारनिनो सहाय लानांगोन जा मानगोनां गिबि मन्थ्रि बिथांजों रायलायनानै जि एसे सुबिदाफोर मोनदों बेजोंनो होबाय थादों दिनै होनायाबो बेबायदिनो गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डनिफ्रायनो होनाय जादों दा बेनिफ्राय जोङो बोसोराव एसे फैसा मोनो दा बेनि गेजेरजोंनो आङो जि हायो दिनै 250 बेनो जोबथा नङा आरो होबावगोन आङो आरो बिनि सिगाङावबो फ्राय मोनब्रैसो पेज होखांबाय आङो मथा मथि बोसोराव 600 to 700 बा मालाबा 500 बेबायदि फरायनाय बेमार मिलायनानै होनाय जायो आरो गोबांथ' सिमां दङ बेबायदि हिसाबै सरकार थाबाथ' बेफोर ड्रिमखौ जाफुंहोनो निस्सय हागोन आं बेखौ फोथायो दा ओंखायनो दा जि एसे मावदों जायफ्रा सरकाराव दङ बिथांमोननिफ्राय एसे एनै बिख'ना लाबोनानै दा मावनो हादों आरो गावनि निजा सरकार थाबाथ' मावनो हाबावगोन आरो जथेस्थ' मावगोनबो जायफोर सिमांफ्राव दङ बेखौ जाफुंहोगोन आरो आंथ' बे मोननैखौनो सानदों जोङो माबायाव थानाय हिसाबै माने जोङो दिनै मा होनगोन सरकार सालायग्रा बा माबाखौ रायजोफोरखौ सालायग्रा हिसाबै आं बे मोननै समस्याखौनो देरसिन नुयो मोनसेया जाहैबाय मा होनगोन बेखौ हेल्थ आरो मोनसेया जाहैबाय इडुकेसन बे मोननैखौ जोङो मोजां खालामनो हायागौमानि जोङो जोंनि गेजेराव डेभेलपमेन्ट जाबाय होनना बुंनो हाया आरो ओंखायनो बे मोननै दिगाव आङो खोब गोसो होनो गोसो सरकारा गावनो थाब्लाथ' निस्सय गोबां सोलायनाय लाबोगोन आं बेखौ सिमां दङ आरो दा जोंहा साइस्थ' होननाय लोगो लोगो सावस्रि होननाय लोगो लोगो जोंनाव इनफ्रास्ट्राक्चार जादों खिन्थु जोंहा बेवहाय जिबायदि मानसिनो सार्भिस होनांगौ माने हेल्थ केयार होनांगौ जों बेखौ दासिमबो होनो हायाखै आरो दा इडुकेसनावबो माने बिराद समस्या दङ दा बेफोर समस्याफोरखौ आंनि साननाया बेनो जे आसाम गभर्नमेन्ट हिसाबै जिखिनि मावगासिनो दङ खिन्थु BTC गभर्नमेन्ट हिसाबै बेवहाय जेबो मावफादेरनो हायाखै आरो दा ओंखायनो BTCनिफ्राय जोंहा गोबां मोनसे फेसिलिटि जिहेतु मोननै सरकारजोंनो थायो आसाम सरकार मोनसे थाबाय BTC थाबाय जायफोरखौ आसाम सरकारजों जों सुफुंनो हायाखै बेखौ जोङो BTCजों सुफुंनानै एसे होफादेरनानै जोंनि ओनसोलाव हेल्थ सेक्टर आरो इडुकेसन सेक्टरखौ जों जथेस्थ' मोजां खालामनो हायो आरो ओंखायनो आंहाबो ड्रिम दं बे दिगाव निस्सय जोंहा फोथायनाय दङ एबार जोंनि BPFनिनो BTCआव सरकार फैगोन आरो फैयोब्ला बेफोर सिमांफोरखौ जाफुंहोनो एकदम थारैनो नाजागोन।